Hai लोगोफोर नोंथांमोन बयखौबो बर' ब्लग चेनेलाव मोनसे गोदान भिडिअ जों बरायहरलायबाय लोगोफोर एटलायालाय मा बान्दों एले मा लाइभआवनो रावबो फैयाखै खोमा दिनै बार सेव सेव बार बारदों दे ओइदो हैद आं माबा नों मा नांजादों नै लोगोफोर मैगि एवनानै जानो नागिरदों आंहा बेलासि ओंखाम उखैनानै पेटलाया जायाना नै दावजेन दङ नै अबे दङ दाव खामाथा नोंलाय नै लोगोफोर मैगि एवनानै जानो नागिरदों ओंखाम उखैनानै दिनै जि बार स्लिउ स्लिउ बार बारखादों खैथा जाखोबा दा मेरला 5टा सारलामोन लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै जोबजासिम नायलांबाय थादो लोगोसे लाइक साबस्क्राइब कमेन्ट खालामना होदो लोगोफोर आरो चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामनानै होदो लोगोफोर एटला एवनो नों एवनायखौ जावना हाबा नोंलाय रोंखायाना अखा दोमैलुलुथार नै बार बारबाय दं लोगोफोर अन्नानै भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलांबाय थादो अन्नानै पेटलायानो लाइभ होदोंनो मालाय गावनि चेनेलाव लाइभआवनो रावबो फैयाखै मा साबेसे फैखो गैया साबेसे फैखो गैया मानो गैयालाय नों एवलाय ओइ आङो अर जरायना होगोन जरायाखै नै लोगोफोर लाल साहा फुदुंबाय मैगि एवनानै जासिगोन लाल साहाजोंनो दाउदै दैनै पेटलाया दासो दुगैखांदों अलसिया पेटलानि मैगि एवनाय जानोसै दिनै साराया माबायदि गुफुर बारखांदों दाउदै रुबायदों आं माबायासो नांख्लायबायल' दहाय माबा दाउदै रुनाय ना मामोन मोजां एवदे गोथावनो साराया खायलें जाबाय खोमा दे मैगिखौ माबानानै लाखालाय बिसखासो बैलाय खिरखियावनो माबा साफासो हा बायनाया सिफायलायनाङा दे दे पेकेट दाम ना मस्लाखौलाय बहननानै लाखागोन नामा बहनाबाबो जागोन दे अरस्लायोसो पेटलायानो लोगोफोर पेटलानियावबो होनांगोन बेखौ ना पेटला जोंहानि इसिं बायलाया नै इयावनो एवलायबाय आरो मैगि पेटलाया न'बो लुनो हाया जोंना पेटलायालाय माला न' लुनो हानाय जागोनसै ओइ दहायनि खोमा दाउदै एवदोंमोन खोमा फुङाव ओइ थावआव संख्रिखौ हरखाया माने एसेनो है नै नाबादान सिनि आं गाना माइलाय एसेल' दा माबा सामब्राम एवनायावबो हरनो हागोन दे
माबाया थांफागोन बाख्लाया दावदैयानो दैसेल'सै लोगोफोर एफ्लेलाबाय हालदै एसे होनांगौमोन थावआवनो होनांगौ आंनिया हालदै एसे होना हरनांगौ एफ्ले थाङो दावदैखौ एवनानै लाग्रोबाय लोगोफोर हालदै होलायलायो दा माबा सामब्राम एवनायाव थाव हरनो हागोन दे ओइ नै प्लेटावनो खांनानै ला सिथाबबायलै आंगा मोनबाय दे अरा बारा जाबाय खोमा ओइ नै जिस्रिया ओइ प्लेटाव दोन प्लेटाव सामब्राम माबानो ओइ नै प्लेटाव दोन नै खामब्र'गोनहाय गारबाजों माबानो हाया जानोसो लुगैदों पेटला नैहासो गस्लाबो गानलाया गिन्दिबो इखौनो रोंला हायो सादा जानहरदो ओमफ्राय दा खायले जानगोरलायो थिखा सोरखौ थिखोनांगौ दे थाव होदो साराया गुदुंखासो ए थावआवनो ओमफ्राय माबाखौ हरखा संख्रै हालदै दावदैखौ एवनानै खांनानै लाबाय नै लोगोफोर एबार माबा सामब्रामखौ एवसिगोन सामब्राम एवनानै संख्रै हालदै मस्ला होसिगोन दै होसिगोन मेगिखौ हरबाय ओमफ्राय जाबाय आरोना पेटला आइया माबाखौ हरखानो हायामोन संख्रिखौ हरखानो होबाय आं दे दाबो जेबो नङा हरदो संख्रिया होदो हालदैयाबो हो संख्रि मुखाखौबो बाव दोनफैयो पेटलानि मेगि एवनाया माबायदि जायो नायनाय र' दिनै orang mana jadi? Anjing sih kata bawa mau yang itu. Ikut aku tuh mama orang teh jangan cor nari. Ayo nih mana sudah. Moslah. Masalah nih. Nah itu nanti nah. Kita tuh bahan agak. Tahu ke bayi samram banlu ya bayi halde bayi songkre bayi megi maslah na bayi nih lega Ebar dari sini harus kena petlah. Madam baik. Ini itu. Oh ini. Ini juga. Selalu berlana dan megi ko daily lemon dah. Selalu. Itu mana tu? Itu megi mana? Dah dah. Megi ko nade. Itu lain nade. Nala nala. Petla jangan bawa Nah, nalai. Di udah, megi ah kade. Mulai mahal dah tu. Mentambah nah horka. Pada sana ya ada sana ya bapak
संबा दावदैखौ लायखो गोदोबायदि दावदैया होदो गोथाव जादों टेस्टि टेस्टखौ नायनायदोंमोन दावदैखौ नाबाय दुन्दियाबो गैया जाबाय दानि माबायाव बोथोर मोननांगौमोन ना पेटला आं माबा ओंखामखौनो जानो हायाखै अ ओंखाम ओंख्रि ओंखामखौ जानो हाया बेखायनोथ' जा पेटलायानो आंखौ अननानै मेगि लायनानै संनानै एवनानै जाहोसिगोन नै टेस्टि नुखाबाय मोनबाय खोमा पेटला खारदै होनो वाव टेस्टि खांदो रानथाबजोब्बाय खांदों नायलाय बेयावसो सामायलां गरनै होनांगौ नायलाय र' लायनो अबाव थुनाय टेस्टि जाखाबाय खोमा नै माबायाव केमेरायाव फुला नुयो नायलाय गोथाव संख्रि बाबदो गैला टेस्टि साहाखौ फुदुंफिनदो गुदुं प्लेटाव हायदो आइ जाबा गैया संजों सानैल'सो इसोर माबायावनो दोनसै नै पेटला मेगि एवनाया एबार जानोसै आरो सानैजों लाल साहा खापसे मेगि प्लेटसे दावदै होनानै एवदों पेटलाया गोथाव जादों नालाय जों सानैल' दङ बहा थांनायमोना जों जानोसै आरो एबार deh lah masa tang yom ya betul pasti nah sekarang bisa tuh ya saya kemana ya kau itu ada jangan bami di jabatan betul ada ini teman ada nang megi ona katlan potong-potong datang ya sudah mampu bikin apa ini enak deh nah ini deh lah kayak yang bakal udah naik gitu iya jangan mau males nambah be
Hah? Katanya nendang. Lu luar deh. Video lama video ko bekin yang dan santai lagi dan zabat santai petla jangga. Nah petla. Petla ni जाने आता दे.